नोंथांमोन BTR गोरोबथानि गेजेरजों जोंहा रन्जन दैमारि सारा उदां जानांगौमोन। नाथाय दा उदां जायाखै लोगोफोर। दा बाथ्राया साननो गोनां। दा बाथ्राया साननो गोनां रायजो राजा आरो लोगो नोंथांमोन। लाइक खालाम दिनै नैबे रन्जन दैमारि सारा उदां जानांगौमोन। नैबे रन्जन दैमारि सारा उदां जानांगौमोन BTR गोरोबथानि गेजेरजों। नाथाय उदां जायाखै। फारसेजों लोगोसे जेब्लानाखि सिक्स फायार खालामदोंमोन अब्ला बे डिसखौहाय सेबखांनाय जादोंमोन। नायबानो जाबाय लोगोफोर। BTR गोरोबथानि गेजेरजों रन्जन दैमारि सार लोगोसे जेसेबां NDB फोर दं बिथांमोना केसनिफ्राय उदां जानांगौमोन। जोबथेसालिनिफ्राय उदां जानांगौमोन। जेब्लानाखि NDBआ 1986 आव जोनोम मोनदोंमोन। NDBआ जेब्ला 1986 आव जोनोम जादोंमोन अब्ला नैबे डिसखौहाय 3 अक्ट'बराव बे डिसखौ सेबखांनाय जादोंमोन। जेब्लानाखि सिक्स फायार खालामना फैदोंमोन मिथिबायना। स' नोंथांमोना नायबानो जाबाय बेयो नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बर'लेण्ड अक्ट'बर 3, 2013 2013 आव बेफोर सेबखांनाय जादों। सेबखांनाय जादोंमोन। स' नोंथांमोना लाइक खालामबानो जाबाय। नोंथांमोननि लाइकखौ मोनोब्ला निस्सय गोसोखौ गोजोननाय मोनो। BTR गोरोबथानि गेजेरजों उदां जानांगौमोन। सोरबाफोर फैदेरदो एसे लाइभआव निस्सय फैगोन। रन्जन दैमारि सारा उदां जानांगौमोन। बे जोबथेसालिनिफ्राय रन्जन दैमारि सारा उदां जानांगौमोन लोगोफोर। उदां जाथारनांगौमोन दिनैहाय। नाय नोंथांमोना नैबे डिसखौहाय जेब्लानाखि सिक्स फायार खालामनानै जेब्लानाखि न'आव फैदोंमोन अब्ला बेखौ सेबखांनाय जादोंमोन। नोंथांमोना नायबानो जाबाय। बेयाव फुल आपडेट दङ NDBनि फुल आपडेट दङ नैबे डिसआव मिथिबायना। जे NDBआ माबोरै दुखु खस्थ' खालामदोंमोन आरो बबे मायथाइयाव जोनोम जादोंमोन आरो बबे मायथाइयाव सिक्स फायार लादोंमोन आरो बे डिसखौ माब्ला सेबखांनाय जादोंमोन बेवहाय गासैबो दंजोबो डिटेल्स। आरो गासै बर' हारि रायजो राजाफ्रानो बे डिसआव नुजानाय मिथिबायना नुजादों। स' नोंथांमोना नायबानो जाबाय बे डिसआव जायफ्रा नायाखै नोंथांमोनखौ बे डिसआवहाय नुनो मोनगोन। जोंनि मादै आदै गासैबो बोराय बुरैफोरखौहाय बे डिसआव नुनो मोनगोन आरो लोगोसे जों समान सेंग्रा सिख्लाफोरखौ बे डिसआवहाय नुनो मोनगोन। जाहोना मानो 2013 3 अक्ट'बराव जेब्लानाखि सिक्स फायार खालामना फैदोंमोन रन्जन दैमारि सारजों लोगोसे गोबां NDBफ्रा अब्ला बे समाव बे डिसखौ सेबखांनाय जादोंमोन। बेल' नङा लोगोफोर आरो नैबे मोनसे दंबावो। स' नोंथांमोना नायबानो जाबाय। रन्जन दैमारि जेब्लानाखि न'आव फैदोंमोन हम कामिं बेयाव लिरदों हम कामिं सेलिब्रेसन। हम कामिं सिरिमनि मिथिबायना नैबेयाव। स' नोंथांमोना जायफोर आंजों आरो जायफ्रा बे आंनि लाइफआव फैनानै इउटुबाव जइन जानो गोसो नोंथांमोना 59 मान्थलि 59 रां गारनो हागोन। जायफ्रा जइन जानानै इउटुब चेनेल खुलिनो गोसो स' नोंथांमोना आंजों जइन जायोब्ला 59 रुपिस मोननो हागोन। 59 मान्थलि 59 होनो हागोन। बेयो जाहैबाय सिलभार
आरो नोंथांमोना गोल्डआव जेब्लानाखि गोल्ड फ्रेन्ड जानो लुबैदोंबा आंजोंहाय जइन मेम्बार जानो लुबैदोंब्ला नोंथांमोना 299 होनो नांगोन आरो डायमन्ड बेवहाय 700 रां होनो नांगोन। स' नोंथांमोना बेवहाय जइन नुदों आंनियाव स' बे जइनाव नोंथांमोना जइन जानो गोसोब्ला रां गारनो नांगोन आरो इउटुब चेनेलखौ माबोरै खुलिगोन स' नोंथांमोना आंनिफ्राय हेल्प लानो हागोन। स' रायजो राजा आरो लोगो नोंथांमोन दा दुखुनि बाथ्राया बेसो जोंहा BTR गोरोबथानि गेजेरजों रन्जन दैमारि सारा उदां जानांगौमोन, उदां जायाखै, दासिमबो उदां जायाखै। BTR गोरोबथाया जोबनो थांगासिनो जोंहा बारा दिन गैला BTR गोरोबथाया मिथिबायना बारा दिन गैला BTR गोरोबथाया निस्सय थारैनो जोंनि बे BTR बा BTC इलेक्सनाव प्रमद बर' सारानो आरो फिन खेब BTR नि चिफ जाफिनबावगोन नामा नैबे बाथ्राया सोंथि जानानै दं रायजो राजा लोगो नोंथांमोन। स' नोंथांमोना नायबानो जाबाय गाबोन फुंबिलियाव आङो फुंबिलि 10टायाव आङो राइट 10टायाव आङो भिडिअ आपल'ड खालामगोन। स' बेवहायो जोंहा रनजित बसुमतारी सारा जाय UPPनि हाग्रा बिफाननि हाग्रा बिफाननि रनजित बसुमतारी स' बिथाङा मा बुंदों रन्जन दैमारि सारनि सायाव। स' नोंथांमोना बेखौ गाबोन नुनो मोनगोन, नेनानै थाबानो जाबाय गाबोन फुंबिलियाव नोंथांमोना नुनो मोनगोन। स' बेफोरबायदिनो सापर्ट खालामलांबाय था बाल्डिमिर दैमारि सार आपके लिए मर्जी से संदीप हो ओके ब्रो थैंक यू बाल्डिमिर थैंक यू, ऐसे सपोर्ट करते रहना मुझे ओके। सो मेरा यूट्यूब चैनल आप सभी के लिए ओके, आप सब लोग हैं मेरे सपोर्ट, सो मुझे चाहिए आप लोग का सपोर्ट, सो इसलिए मुझे इसे सपोर्ट देते रहना ओके। सो हमको चाहिए डियर नाबला रंजन दैमारी सर को हमको चाहिए। सो बेनो जोंनि दैदेनगिरि बर' हारिनि आरो NDBआ जोनोम जायामोनब्ला निस्सय जोंनि बर' हारिया दासिमबो गुबुन हारिजों गादब जाबाय थागौमोन मिथिबायना रायजो लोगो नोंथांमोन। दिनै आरो आङो साननैनि उनाव आं मोनसे भिडिअ लाबोगोन मिथिबायना, बांगालफ्रा ओरैबायदि ग्रुपाव दङ मिथिबायना, आं बांगालनि मोनसे भिडिअ क्लिप लाबोगोन साननैसोनि उनाव। स' नोंथांमोना नेनानै थाबानो जाबाय गाबोन लाबोगोन आङो रनजित बसुमतारी सारा NDBनि गायसनगिरि रन्जन दैमारि सारखौ मा बुंदों। स' नोंथांमोना नुनो मोनगोन गोबां गिलु बालु। नोंथांमोना बेखौ नायबानो जाबाय। जेब्लानाखि NDBआ 6 फायार खालामनानै फैदोंमोन जोंनि रन्जन दैमारि सारा अब्ला बे डिसखौ सेबखांनाय जादोंमोन। स' रायजो राजा आरो लोगो नोंथांमोन, नोंथांमोननि अननाय आरो हेफाजाबजोंनो आंनि चेनेला 2700 साबस्क्राइबार कमप्लिट जाबाय आरो लोगोसे मनिटाइज कमप्लिट जाबाय। स' बेनि थाखाय थेंक इउ आरो आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरबाय। स' नोंथांमोना बेफोरबायदिनो सापर्ट खालामलांबाय थागोन आरो नोंथांमोना फैबाय थानाय BTR BTC इलेक्सनाव सासे मोजां दैदेनगिरिखौ सायख'नानै नोंथांमोना जाहाथे भटखौ होयो। आंजों लोगोसेथ' गासै 20 जन भटार्स लोगोफोर दङ मिथिबायना, 20 जन गामिनि सेंग्रा सिख्ला आंजों 20 जन सेंग्राफोर दङ आरो लोगोफोर दङ। स' जायफ्रा लिडारफोर दैदेनगिरिफोर स' बिथांमोनखौ दै गांहोनांगौ रायजो राजा आरो लोगो नोंथांमोन। जायफ्रा BTR BTC इलेक्सनाव जायफ्रा केन्डिडेट गसंगोन स' बिथांमोनखौ दै गांहोनांगौ मिथिबायना। आंजों लोगोसे 15 जन लोगोफोर आरो बिथांमोननि न'खराव बिमा बिफाखौ लानानै गासै मोनसे न'खराव फेमिलिखौ जोङो साथामल' हमनानै आरो बबेबा न'खराव साबा दङ साब्रै दङ, आं मेक्सिमाम आङो साथामखौ हमबाय न'खरसेयाव। 3 × 15 बेसे जायो नोंथांमोना सानलाय, 45 जननि आंनिफ्राय भट मोननो हागोन आरो जाय दैदेनगिरिफ्रा मोजां दैदेनलांगोन स' बेबायदि लिडारनोसो जों भटखौ होगोन। स' नोंथांमोना बेफोरबायदिनो नोंथांमोनाबो सानलायबानो जाबाय
जे नोंथांमोनजोंबो गोबां लोगोफोर दङ। स' बेनिखायनो जों बयबो सानै हयै जाहाथे फैबाय थानाय BTR BTC इलेक्सनाव जाहाथे भटखौ होयो। नंगौना नङा रायजो राजा आरो लोगो नोंथांमोन? नैबे देरनाब्ला रन्जन दैमारि सार बेयाव गोबां रायजो राजाफ्रानो बे दिसाव नुजागोन आरो बेयाव सेबखांजादों। गोबां रायजो राजाफोरा आदै मादै आबै आबौ गासैबो दंजोबो बेवहायो मिथिबायना? गासैबो दंजोबो बेवहायो। नोंथांमोना नुनो मोनगोन बेवहायो जायफ्रा नुवाखै बे डिसखौहाय मोननै डिस दङ लोगोफोर स' नोंथांमोना नायबानो जाबाय। एसे लाइटनि प्रब्लेम जादों मिथिबायना लाइटआ एसे मबाइला बारा मोजां नङा स' दिसा मोननै दङ लोगोफोर नैबे गुबुन दिस नैबे गुबुन दिस नाथाय बेवहाय मोननैयावबो सेबखांजादों मिथिबायना? बेयाव गोबां रायजोफोर दङ। आङो दिन्थिनो नोंथांमोना दिन्थिनो नै इसोरखौ नुदोंना? नैबे ड्रेसखौ नुनाय लोगो लोगो गुबुन हारियाबो गिनाय फैदों। जे बर' हारियावबो आखाइयाव हाथियार लाग्रा दं होननानै गुबुन हारिया गिनाय फैदोंमोन आरो बिसोर गिनायनिफ्रायसो जोंनि बर' हारिया एसेबाबो रैखाथि मोनदों। जुदि रन्जन दैमारि सारा नैबे ड्रेसखौ बाहायामोनब्ला आरो दिरुनामोनब्ला निस्सय गुबुन जाथिया बा गुबुन हारिया दासिमहालागै जोंखौ गादबनो हागौमोन खोमा नैबे बाथ्राया सोंथि जानानै दं। नोंथांमोना नुदोंना? नैबे ड्रेस गोदोनि बोराय बुरै आबैमोना दासिमबो गियो नै बेफोरबायदि ड्रेसखौ नुयोब्ला दासिमबो गियो जोंनि गामि ओनसोलाव थानाय रायजो राजाफ्रा मिथिबायना? दासिमबो गियो मिथिबायना? स' बेखौ लानानै गुबुन हारियाबो गिनाय फैदों। गिदबनाय फैदों गुबुन हारियाबो जे जोंनि बर' हारिखौबो एसे टारगेट खालामदोंमोन बिथांमोना बोरै हागौ बोरै हायो बोरै हाया स' बिथांमोना फोजोबस्रांनायनि थांखि लादोंमोन बै समाव। नाथाय नैबे रन्जन दैमारि सारा जेब्लानाखि आखाइयाव हाथियार लानानै जेब्लानाखि ड्रेस गानदों अब्लानिफ्रायसो गिनाय फैदों गुबुन हारिया जोंनि बर' हारिखौ। मिथिबायना रायजो राजा लोगो नोंथांमोन? दा आंनि मोनसेल' साननाय आरो मोनसेल' थांखि जे नैबे रन्जन दैमारि सारा जोंनि सारा NDB नि सारा NDB खौ गायसनगिरि बा गायसनगिरि रन्जन दैमारि सारा जोबथेसाननिफ्राय उदां जानांगौ BTR गोरोबथानि गेजेरजों। नाथाय BTR गोरोबथाया बारा दिन गैला जोबनो थांगासिनो। दिनै 2 थारिख जाबाय आरो बारा दिन गैला 25 दिन जोंनि गेजेराव 25 दिन सान दंबावो नैबे रन्जन दैमारि सारा गनो थाखाय। नाथाय गगोना गवा नैबे बाथ्राया सोंथि जानानै दं। लोगोसे BTR गोरोबथानि गेजेरजों NLFB नि एमबाथा सारखौबो दासिमबो जोबथेसालियाव जोबनानै दङ। दासिमबो उदां जायाखै। BTR गोरोबथाखौ बुंदों सान्थि आरो गोरोबथा आरो बयबो रायजो राजाफ्रा सान्थिजों दङ। बर'आ गुबुन जाथिनियाव थांनो हायामोन गुबुन जाथिया बर'नियाव फैनो हायामोन होननानै बिथांमोना बुङो। बै 17 बोसोरनि बाथ्राखौ जोंहा गबिन्द बसुमतारी सार लोगोसे हाग्रा बिफाननि रनजित बसुमतारी सार बिथांमोना बे बाथ्राखौ हानो। नाथाय दायो BTR गोरोबथानि गेजेरजों एमबाथा सारखौ मानो जोबथेसालियाव जोबनानै दं जोबनानै दोनदों आरो बेनि गोरोन्थिया सोर? जोंहा BTR गोरोबथानि गेजेरजों गासैबो उदां जानांगौमोन। जोंनो गिबियाव नांगौमोन रन्जन दैमारि सार। BTR गोरोबथानि गेजेरजों रन्जन दैमारि सारा उदां जानांगौमोन आरो लोगोसे बेजों जोबजाफानाय NDB केडारफोर दैदेनगिरिफोर स' बिथांमोना उदां जानांगौमोन BTR गोरोबथानि गेजेरजों। दा लोगोफोर बाथ्राया गोबां साननो गोनां स' बिनिखायनो आं खावलायदों नोंथांमोनखौ फैबाय थानाय BTR BTC इलेक्सनाव जे नोंथांमोना एसे सानै हयै सासे मोजां लिडारखौ सायख'नानै जाहाथे भटखौ होयो जे रन्जन दैमारि सारजों लोगोसे NDB फोरखौ उदां खालामनो हायो। मिथिबायना? दिनै मावबाबो मावख'नो हायाखै बर' आइजोफोरनि मादाव सासे दाद आइजो जा रन्जन दैमारि सारनि बिनानाव आरो जों बयबो रायजो राजाफोरनि आरो महिलाफोरनि बिमा होनब्लाबो जोंहा लस गैया जायखौ जों मिथियो डक्टर अनजालि दैमारि मेम
मिथिबायना स' बिथाङा दिनै गावनि बिदाखौ लानानै गोबां टेनसनाव दं आरो गोबां दुखु दाहा बिथांजों लोगोसे एनडिबिफ्राबो खारफागासिनो माखासे दैदेनगिरिफ्रा बोरैहाय उदां खालामनो हागोन नाथाय दासिमबो उदां खालामनो हायाखै बाथ्राया गोबां साननो गोनां उदां जामारनांगौमोन नाथाय उदां जायासै अब्ला रायजो राजा आरो लोगो नोंथांमोन स' नोंथांमोना गाबोन नेनानै थाबानो जाबाय गाबोन फुंबिलि 10:00 जोंहा हाग्रा बिफान EM रन्जित बसुमतारी सारा रन्जन दैमारि सारनि सायाव मा बाथ्रा बुंदों आरो एनडिबिफोरखौ लानानै मा बाथ्रा बुंदों आरो एनडिबिफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां बुंदोंना बुङाखै नोंथांमोना बेखौ गाबोन फुंबिलियाव नुनो मोनगोन 2-3 क्लिप आङो होगोन स' नोंथांमोना नायबानो जाबाय गाबोन फुंबिलियाव अब्ला आङो दिनैनि लाइभ भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबबाय स' रायजो राजा आरो लोगो नोंथांमोननो आंनि अननाय आरो मोजां मोननायखौ बे मोनाबिलियाव बावहरबाय अब्ला आं दिनैनि लाइभखौ बेखिनियावनो फोजोबबाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन बा गाबोन फुंबिलि समाव नोंथांमोना लोगो मोनगोन स' बेफोरबायदिनो सापर्ट खालामलांबाय था रायजो राजा आरो लोगो नोंथांमोननि थाखायनो बेफोरबायदि आं मोजां भिडिअ बा कन्टेन्ट लाबोगोन स' एनडिबिनि थाखाय जोंनो नांगौ एनडिबियानो जोंखौ दैदेनबोदों आरो एनडिबियानो जोंखौ सिनायहोदों जे बर' हारियावबो गोबां गोहोगोराफोर बिर जोहोलावफोर दं होननानै मिथिबाय जोंनि बर' हारियावबो आखायाव हाथियार लानानैनो रन्जन दैमारि सारा जोंनि थाखाय नांदोंमोन आरो गोबां गावनि जिउखौ बावसोमनानै दिनै जुजिदोंमोन सरखारजों आरो बिथांमोना 6 फायार खालामनानै फैबाय आरो बे 6 फायार खालामना फैनानै दिनै आरो दासिम आरो बे समसिम जोबथेसालियाव जोबजानानै दं आरो BTR गोरोबथायाव बिथाङा सागान होनानैबो सुक्ति खालामनानैबो बिथाङा जोबथेसालिनिफ्राय उदां जायासै दुखुनि बाथ्रा अब्ला आं दिनै लाइभ भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय गाबोन फुंबिलियाव लोगो मोनगोन स' रायजो राजा आरो लोगो नोंथांमोननो आंनि अननाय आरो मोजां मोननायखौ बावहरबाय अब्ला गासैनिसिमबो गुड नाइट स' रायजो राजा आरो लोगो नोंथांमोननिसिम बेखिनि लाइभखौनो आं लाबोनानै फोजोबबाय बाय गुड नाइट दुखुनि बाथ्रा